समाव। दाख्लै थांनाय 19 जानुवारि खालि जिहेथु सिखना राजा बिस्मित बसुमतारी मोनसे खामानिनि थाखाय स्करपिय' गारिजों फैबाय थानायाव बिथांखौ दुथांफ्रा बेंसननानै जिथु गारि एक्सिडेन्ट जानायाव लोगो लोगो बिथांखौ बुग्लि सुग्लि खालामनायाव जायगायावनो बिथाङा थैयो। बिथां थैनायनि उनाव माखासेखौ हस्पिटेलाइज जायो, गोबां जोखोम जायो। आरो जाथायखौ जाय खालामदों बे खोब सोंखारि जाथाव आरो बे खोब दुखुनांथाव जाथाय जादों। दा जायफोर मानसिफ्रा थारमाने आयेन कानुनखौ मोजाङै मिथिजोबा, जिहेथु माबा मोनसे दाय जादोंब्लाबो पुलिसनो सोमजायनांगौ, जिहेथु मब लिंचिं केसाव गोलैयो। दा जेसेबांनाखि 18 जन हमदों, जों आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन, खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोरानिफ्राय गोरासिन बिसोरखौ नांगौ बादियै साजा होनांगौ। आरो खावलायनाया बेनो, जिहेथु बिटिसिआव मोनसे सान्थि परिबेस फैबायमोन दाख्लै, जिहेथु हरखाब जाथाय जाबाय, बेथ' खोब दुखुनांथाव जिहेथु जाबाय जाथाया। आरो जाहाथे जि जाथाय जालांबाय बिनिफ्राय आरो बाराया, आरो जिहेथु सान्थि मोनसे परिबेसा दिनै मोनफैबाय, बे सान्थि परिबेसा दिनै आवगायलांनांगौ होननानै जों खावलायगोन। मानोना होनना बुङोबा माबा मोनसे असान्थि परिबेस जायोबा मोनसेल' हारिया खहा जाया, फारनैथिंबो गोबां खहा जायो। दा खहा जानायफोरल' नङा, दिनै सोलोंथाइ भाबैबो हयथ' आख' फाख' जागोन, माखासे जेंनायाव गोलैगोन। जिहेथु मेट्रिक आरो हायार सेकेण्डारि जिथु एग्जामफ्राबो फैगासिनो दङ। गथिखे प्रसासना जिथु दायथ' लादों दिनै एसे बाख्नायथाव, आरो जिहेथु आस्वस्थ' खालामदों मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो जे सान्थि परिबेसखौ लाबोनो थाखाय नाजादों। आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो, माहारियारि आफादफ्राबो बेयाव जिहेथु हेफाजाब होदों। बे हेफाजाब होनाय मथे जिथु सान्थि परिबेसा फैबाय, बे सान्थि परिबेसा अरायथानि थाखाय गोजोर जाथों होननानै जों मोनसे मिजिं थिदों। दा ससियेल मिडियायावथ' जोंबो नुदों माखासे बोरला थिर माबा माबि लानाय, हयथ' बेफोरखौ जुदि जों सावरायलायबाय थायोबा बिसोरनि सायाव माबादि माबा लानांगौ सरकारा निस्सय लागोन, आरो लानोबो खावलायगोन जों। बिदि सोरबा जुदि दा ससियेल मिडियायाव जुदि गाज्रि रोखोमै पस्ट होयोबा, गाज्रि रोखोमै बुङोबा बेखौ आयेननि भाबै बेबस्था लागोन, आरो लादों आरो लागासिनोबो दं माखासेखौ। आरो बिसोरबो बिदि जुदि जोंनि जायगानि जेब्ला सावथालिफ्रा जुदि बिदि वार्निं होनाय माबा होनाय बा जोंनि बर' मानसियाबो सोरबा वार्निं होदोंबा बेफोरखौ थारमाने दबथायनो थाखाय सरकारा बेबस्था लानांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय थागोन।